खुलुमबाय फुंबिलिनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनै 2 आगस्ट 2020 रबिबार अमा बेदर जानायनि सान। फैदो दिननि फुंबिलिनि माखासे खौरांफोरखौ फारियै मिथिना लानि। गिबि खौराङा जाबाय महाराष्ट्रनि नागपुराव मैयाहाय बेलासियाव सुगार फेक्टरियाव ब्लास्ट जानानै 5 खामानि मावग्राफ्रा थैनांगौ जाबाय। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला जाय बिथांमोना थैनांगौ जाबाय बिसोरनो रांनि अनसुंथाइ होगोन होननानै फोसावनाय जादों। लोगोसे पाकिस्तान हादोरा गावसोरनि उदखारि हान्जानि मानसिफोरखौ जम्मु एन्ड काश्मीराव बारानिफ्राय बारा हरगासिनो दं होननानै लेफ्टेनेन्ट जेनेरेल BS राजुआ बुंदों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय चेन्नाइनि गंसे प्राइभेट हस्पिटालाव कर'ना भाइरासनि पेसेन्टफोरखौ नायनायाव बांद्राय रां लानायनि थाखाय बे हस्पिटालाव कर'ना भाइरासनि ट्रिटमेन्टखौ तामिलनाडु हेल्थ डिपार्टमेन्टआ बन्द' खालामनानै होबाय होननानै फोसावनाय जादों। जोबोर मोजां खौरां बियो, बेबायदिनो बन्द' खालामजानांगौ। लोगोसे उत्तर प्रदेशनि मुजाफ्फरनगर होननाय दरसे गामियाव सासे 7 बोसोर बैसोनि गथ' हिन्जावसाखौ सासे 22 बोसोरनि सेंग्राया बुथारदोंमोन। गाज्रि खामानि मावनानै बुथारदोंमोन। दा बे सेंग्राखौ पुलिसफोरा हमनाय जाबाय आरो दिनै दाहाय बेलासियाव बे सेंग्राखौ जोबथेसालियाव दोननाय जासिगोन होननानै फोसावनाय जादों। गुबुन खौराङा जाबाय त्रिपुरायाव 2 फरायसाफोरखौ ससियेल मिडियायाव गभर्नमेन्टनि हेंथा आरो कर'ना भाइरासनि हेंथा पस्ट खालामनायनि थाखाय एरेस्ट खालामनाय जाबाय होननानै फोसावनाय जादों। लोगोसे रायजो सभानि मेम्बार बिथां अमर सिंहआ मैयाहाय बेलासियाव थैबाय। बिथाङा 64 बोसोरनिल'मोन। सिंगापुराव ट्रिटमेन्टआ सोलिगासिनो दंमोन, नाथाय बिथांखौ फाहामनो हायासै। दानिया फैदो दिननि माखासे फिसा आरो गेदेर खौरांफोरखौ फारियै मिथिना लानि। गिबि खौराङा जाबाय गुवाहाटीआव मैयाहाय बन्द'नि समाव जौ गोजा फानखुमानायनि थाखाय 2 जौ गोजा फालांगिरि खालामग्राफोरखौ पुलिसआ एरेस्ट खालामनाय जाबाय। जौ गोजाखौ ब्लेकआव 250 रां क्वार्टाराव फानगासिनो दंमोन होननानै फोसावनाय जादों। लोगोसे बिहारनि गंसे सरकारि हस्पिटालाव कर'ना भाइरासनि पेसेन्टफोरा गावसोरखौ नायफिननांगौ होननानै धरना खालामनांगौ जादों। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला बे हस्पिटालाव डक्टरफ्रा 10 डेजजोंसो हस्पिटालाव खेबसे फैयो होननानै फोसावनाय जादों। दा बेनिखायनो जाय बिथांमोना बे हस्पिटालाव दं बिथांमोना गावसोरखौ नायफिननांगौ होननानै धरना खालामनांगौ जादों। जोबोद दुखुनांथाव खौरां बेयो। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय जोंनि बे आसामनि इडुकेसन मिनिस्टार बिथां हेमन्त बिश्व शर्माया सेप्तेम्बर दाननिफ्राय स्कुल आरो कलेजखौ खुलिनोबो हागौ होननानै रिपर्टार्सफोरनि सिगाङाव फोरमायदों। दा बे स्कुल आरो कलेजआ सेप्तेम्बर दाननिफ्राय खुलिमारगोन ना खुलिमारा बेखौ जों रोखायै बुंनो हाया। बिथां हेमन्त बिश्व शर्माया रिपर्टारफोरनि गेजेराव मैयाहाय फोरमायदों खुलिनोबो हागौ होननानै। लोगोफोर, दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक खालाम आरो जुदि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। दाहाय बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं। दाहाय बेलासिनि रादाबखौ नोंथांमोना नायबानो जाबाय। बाय बाय।